सोंनानै गाबनो ओंखारासै खानानै अन्थाइ बिखा अन्थाइ बिखासो एक लाखनि बारा जाबाय नो गावना लेंहरलाय लग्रा हाया लग्रा मा जाथारो ना बिराद गाज्रि जायोना माबायाबो खद्दआबो Ơi, múc cho không đừng. मबाइला गोमाबाय नोंना गोमायाखै नोंनिसो जाय जागोन हरै रुजुबाखै जानो नोङा प्रग्रामाव थांनोसै aja kawan Pasti kan aku mau baik. Dia bilang. Tebung. Lo cari yang lo terasa nggak sih nak? Ini tak ada macam-macam. Masih bosan nambah deh.